अनजालिथौ दोनखारलांदिनि रावबो नुस'यैयाव हेलो लोगोफोर खुलुमबाय दिनैनि गोदान भिडियोआव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। दिनै मोनसे लेटेस्ट भिडियो आं नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैलायबाय आरोना। बियो जाहैबाय बयजोंबो मिथिजाखानाय सासे फेमास इउटुबार एनिथिं एमजे होननानै बिथांखौ मिथिनाय जायो। बिथांनि गुबै मुङा जेरेमिया मुसाहारि होननानै बुङो आरो दा बिथाङा आं दासो निउसाव नुनाय बायदिब्ला बिथाङा सासे 19 बोसोर बैसोनि सिख्ला बा हिन्जाव लाना खारदों होननानै खौरां मोननाय जादों आरो बियो सैथो। आं बेखौ नोंथांनि सिगाङाव प्रुफ होनो थांगासिनो दङ। बिथाङा थारैनो बे हिन्जावखौ लानानै खारमारदों आरोना। स' नोंथांमोना भिडियोखौ जोबजासिम नायदो, आं होगासिनो दङ। आरो बेखौ लानानै बे हिन्जावसानि बिमा आरो बिफाया बेंटल आउटपस्टआव दा FIR एबा एजाहार होनाय जाबाय। बे सिख्लानि जायगानि मुङा जाहैबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय 1 नं बालाजाहार गामिनि जेरेमिया नार्जारि आरो निरला नार्जारिनि फिसाजो होनना मिथिनो मोननाय जादों। आरो बिथांनि मुङानो जाहैबाय स्टेरलिना नार्जारि। बिथांखौनो जोंनि फेमास एनिथिं एमजे इउटुबार बिथाङा दा लानानै खारदों आरो दा बे बाथ्राया थारैनो सैथो। मानोना गावनो एनिथिं एमजेआ मोनसे फेसबुकआवहाय पस्ट होदों। बियो लिरदों जाहैबाय BTC आव एसे थान्दा जाबायमोन होननानै बुंदों। जोंनालाय दावरावानो बदनामा बिदिनोसै, रावबो गैयालासे न'फ्रा गोथै बारि बादि जालायलांबाय। सोरबायाबो रिलेशनशिपआ मा बुजियाबा, बेखायनो गोसो मिलायनायखायसो जों डिसिसनखौ लादों। सोर मा बुङो मा बुङा आंथ' मिथिला, रावबो रावनिनो खैफोदावथ' जेबो सहाय गैखाया, मिनियोसो। बेखायनो इन्टारेस्टिंल' मोनखासै दावरावखौ दाना। न'खर दानायाव हिन्जाव मानसिया गोनांथार, बेखायनो साननो हायै डिसिसन जों लाबाय होनना बुंदों आरो बिथाङा माने बिनि लिरनाय बा फोरमायनाय बादिब्ला बे बाथ्राया थारैनो सैथो आरो